जाखा जे मेला चेंगानि बखा थांग दङ हम ददमनि बखा तिनंनि अबिसरन मेला कय तारिखनि থেকে मेला चेंचंनाय ओ मेला हमखाय फाइनाल 26 तारिख निसिमि 30 तारिख जरा चेंजंनाय कय ओ मेला वो जत फाइनाल बागै जत जात्रि रक्त ताय दुगान खानाय ताको बुखो बरकनो जों जतन कबगो जों अर हम ददमखाय 5 दिन जों गाहाम खाय जों मेला चालुलायनाय और जे ओ मावो फाइनाय ओ मेलावो फाइनाय जत धर्मनि बरं फायो और क्रिस्टियान बो फायो मुस्लिम फायो हिंदू फायो गोबां मा जात फायो रियां साकमा त्रिपुरा देबरमा तो दङनो जों अर जत जात न फायो दत हास्तिनि बररंग मे ओ मेला कुथुमुंगो फायो मताय क्लम फायो जत जागानि बरं फायता र ताबो लोकरनो ताम खसाना मुसुं टंग कथार तंगै सा कथा सावै मतायनो खुलुमफैनाय ताम खसाना मुसुं गाहाम फोरों गायो खाय सिनि मेला कमिटिनि तरफ थेके ओंखाय जों अबनो खसारो ओ त्रिपुरा नि बिसिंगो तंनाय त्रिपुरानि बायरा तंनाय जों कुनु आबो कुनु जों जाति बेदे बेदिया जों जत बरकनो न जों खसारो तंग काहाम तंगै सामु काहाम चाइनो मेलावो काहाम क्रंखाय वालाय सुलाय करि खलायै फालनाय रगो काहामखै फालि मानथुन बेरायनाय रगो काहामखै बेराय मालायथुन अबा हायख्लायनो जों तंनान बागै बकनोबो जों जतन खसारबाय मेलानि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि मुं दग्ला मेलानि सेक्रेटारि खाय आं अरुण देबबर्मा काय प्रेसिडेन्ट तक्रै केसियार तयको सिनदारन दङ पुजारि दङ सिनि 32 जना दङ सिनि कमिटिनि सदस्य रक याङो बरक दङ अबा हायखि सिनि मेला चालुका को थाइनिमो को थाइनिमो ओ थाइंके मा थासिरेम ओमफ्राय अब ओमफ्राय जों पारा हंके जिग्राम कोब्रा पारा अब रेबनि बिलाय अब जेखुनु जागा सासथिखिनो मानगबो के जों अर जों ताकलायनायो सिनि ब्लक चेयारमेन नतुबनाय के सिनरनि आबो एम दङ बरनो जों तुमनान बगे जों कसातनाय जों बरनो ना जोंनि बिसिं जोंनो इनभाइट कार्ड फैनाय जों सिनि राज्य सरकारनि मिनिस्टारनो तुमनानि बागै जों तायतलाय दङ बरनो तुबै जों अर उद्बोधन खालामनाय